सैमा साला नों बेखौ हाबा लागोन ना लाया बुं दानो माबार लाया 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 आं बेखौ माब्लाबाबो हाबा लाया आं आरो लाया होनदोंना लाखायानोखा आं बेखौ मोजांखौनो मोना आं बेखौ बोरै हाबा लानांगौ जाखो देलाय मा नों आंखौ मोजां मोना होननानै बुंदों जों सानैजों मोजां मोनलायनाया 5 बोसोरानो जाबाय नों आरो आंखौ मोजां मोना होननानै बुंदों बा मा एसे थखायनो हायो नोंसोरलाय हौवा जातिया हाय सिब्रमा नों बेखौ मोजां मोनोबा मोनो होननानै माबारै बुंनानै ला नङाबा आंजों गावथारजागोनबो थाबैनो औ माबार बुंनोबा बुं नङाबा नै आंजोंबो गावथारजागोनबो आं बेखौ मोजां मोना होननानै बुंदोंना मोजां मोनामोनब्लालाय आंखौलाय मानोथो खुदुमनायमोन आंलाय नोंखौ माब्लाथो खुदुमनाय आं खुदुमनायनि मा फोरमान दं नोंनाव ना नोंनि खावलायाव आं खुदुमनायनि माबाफोर सिन दङ नामा दे बुंलाय सिन दङब्ला आंलाय नोंखौ माब्लाथो खुदुमनाय नंखाय बाथ्रा बुंनो फैनाङालै साला गोसो थोनाय समाव गोदै गोदै बुंफ्लानानै खुदुमखांनानै दा बावगारदों बै बगामाथियाव जों सानैजों मोजां मोनलायनाय समाव बेरायग्लांहैनाया बावगारबाय नामा आरो बै नावकाता पार्कआव जों सानैजों जरा जरा जहैनायफोरा बावगारलांबाय नामा बेथ' बेसै आरो बै कलकाता बेंगालर चेन्नाइ मुम्बाइआव जों सानैजों मोजां मोनलायनाय समाव गिदिंहैनाया गासैखौबो बावगारजोब्बाय नामा नों हा बावगारजोब्बाय आरो थांनाय दुर्गा फुजायाव सिनेमा नायनो थांनायाव गावा आंनि खाथियाव जिरायनानै आंखौ खुदुमनानै मानसिफोरजों नुनानै हमजानानै दुब दुब दाब दाब बुजानाया बावगारबाय नामा ना बेखौबो बावगारबाय आंलाय बहाथो मानसिफोरजों दुब दुब दाब दाब बुजाबायखो मा रोखोमनि जात जात बाथ्रा बुङोलै नोंलाय नङा मायानो बा हायै गसाय मा एसेबां थुखायनो हायो नोंलाय आब' बियो नंखाय बाथ्रा बुंथारदों गुबुन सोरबा सिख्लाखौसो मोजां मोननानै आंखौ गारनो थाखायनो बियो गासैखौबो नंखाय बाथ्रा बुंगासिनो आब' बेखौ थाबैनो माबा मोनसे साजा होथारनांसिगोन नङाबा बियो जेबो खोथा मानिथारला थगायगासिनो दङ नों मिथिगौ नैबे आफादखौ जाय सेंग्राफोरा बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै सिख्लाफोरजों खेला गेलेयो मोजां मोनलायनायनि आरो गारलायनायनि बेबायदि सेंग्राखौ जोङो जेब्लाबो निमाहा होनाय जानाय नङा बेखौलाय नों मिथिखा बेखौ खुगाजों बुंबाय थानानै जेबो लाब गैया होदो माबार बेखौ बै दंफाङावनो खानानै दोनदो आरो बेखौ दाननांसिगौ दानो माबार होमब्लासो बियो थार बाथ्राखौ बुंगोन गोख्रैयै बिनि आथिं थोंनैयाव हमनानै उल्टानानै दंफां सायाव रस हादो बेखौ खानानै दोनथारदो माबार खादो माबार बेखौ ओइ नोंसोरखौ मा खालामदों प्लिज हगारदों डोन्ट टाच मी प्लिज जारौमोन आगैमोन आबौमोन आंखौ अननानै हगारदोब्रा हगारसो होनदों नोङो साला सैमा कुत्ता सिख्लाफोरजों मोजां मोनलायनानै साननैसो गिदिं गिदिं बेराय बेराय पार्कखौ अहानानै गोदान गोदान सिख्ला गोरलै मोनबाथाय गावनि मोजां मोननायखौ मोजां नुवा जालांगोन ओमफ्राय गोदान गोदान सिख्ला नुबाथाय गोसो थोनानै फार्स्ट गोसो थोनायखौ नोंसोरो गारनो नाजाग्रा साला नोंसोर बेबायदि सेंग्राफोरनि थाखायनोथ' जोङो केजिएफ आफादखौ खुलिनो गोनां जादों बुं नों सैमा बेखौ मोजां मोनो ना मोनामोन सयथिबोलै आं बेखौ मोजां मोना होनदों लोगोसो सानोमोन आङो मा लोगोसे लोगोयानो आंजों खिथु बेरायफानानै दिल्ली मुम्बाइ कलकाता जेरावबो आंजों नोङो गिदिंफानानै आंखौ नोङो दा लोगोसो सानो होननानै बुंदों साला आंनि लाइफखौ नोङो बरबाद खालामखांनायनि उनाव दा नोङो आंखौ मोजां मोना हाबा लाया होननानै बुंदों नंखाय बाथ्रा बुंदों आब' बेखौ गारनाङा होथारदो माबार फंनैसो बुं नोङो बेखौ हाबा लागोन ना लाया आं हाबा लाया बेखौ आं बेखौ मोजांखौनो मोना बोरै हाबा लानांगौ जाखो मानसियानो साइज गैया फाइस गैया रानथें थें थेंगन गन आं बेखौ बोरै हाबा लानांगौ जाखो देलाय आं बेखौ हाबा लाया मा नोङो बेखौ हाबा लाया होदो सालाखौ माबार फंनैसो दामदो नोंसोरथ' आंखौ बुबाय सौबाय जोबाय बेयाव आंहा जेबो दुखु मोनाखै नाथाय नोंसोर साथामनि गेजेराव सोर सासेया आंनि दावदैयाव दांनाय बेखौसो आङो जोबोद दुखु मोनदो गारथारा बेखौ आङो बुं सोर सासेया आंनि दावदैयाव दांनाय आंनो दांदो देलाय नों मा खालामनो आङो दांनो होननानै दाङाखै बोरैबा दांफ्लांदोंसो बेनि थाखाय सरि मा दांफ्लांदोसो होनदों
जोंनि पार्सनेल मोदोमाव नोंसोर दांनो मा मोन्थाय दङ हा आखाइ होनो मा मोन्थाय दङ जों दखन नोंसोरनि मोदोमाव टाच खालामबाथाय आखाइ होबाथाय पुलिसफोरजों हमजाहैयो मानसिफोरजों बुजाहैयो दा मानो आंनि मोदोमाव नोंसोरो टाच खालामनायाव आंनि पार्सनेल बुस्थुआव मानो दांनांगौ नोंसोरो हा मानो दांनांगौ आंबो नोंसोरखौ नागारा आंनि पार्सनेल मोदोमाव दांनायनि थाखाय नोंसोरखौ आङो केस होथारगोन नायबायल' था नोंसोरो साननैनि उनाव